Gwbao Jahar Dibu Asir Siye Devota. Om Borne Devi Paramjoti Brahmane Swaha. Ini siapa ini ya? Siapa ini? Siapa ini agak? नेटानो 4टा 7:30आवसो अन जागोन खोमा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे आंनि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै माने मन्दिराव थांनो ओंखारदों बैग्रिगुरियावहाय, जोंनि जिल्लानि मन्दिराव। आङो गामियावबो थानो मोना नालाय, ओमफ्राय मन्दिराव थांनो मोनैया गोबावथारसै, बेनिखायनो आं मन्दिराव थांनो ओंखारदों। नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं सासे आबैनाव दंफैयो आरोना लोगोफोर, बेनिफ्राय थांगोन मन्दिरावहाय। जोङो ओंखारखांखाबाय आबैजों आंजों, थांसिगोन जोङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। लामाया भिडिअ बानायनो Kebelgo. Beनिफ्राय गार्जेनफोरा बेनिफ्राय लांदांफोरा खाजाबाथि Om Borne Devi Paramjoti Brahmane Swaha. Om Srasar Brahmane Swaha. Om Purna Parabrahma Jyoti Surupaya Swaha. Jahar Dibu Asir Siye Devota. Dibu mana medan Cina. Ini siapa ini ya? Siapa ini? Siapa ini agak? Gwbao नेटानो 4टा 7:30आवसो अन जागोन खोमा।